हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नाइजाया इउट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियान बिजाबनि टप 10 सोंनाय फिन्नाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना बैफोर कुइसननि एन्सारखौ मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 आव दं, माबादि हिन्जावनि आथोना गथ' जानायनि उनावबो सिख्लानि बादिनो थाबाय थायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा सुइजारिं जानानै गथ' जोनोम होयो बैसोरनि आथोना जेब्लायबो सिख्लानि बायदिनो थाबाय थायो। लोगोफोर, उदैखौ हाखावनानै गथ' बहननायखौनो सुइजारिं खालामनाय बुङो। कुइसन नाम्बार 2 आव दं, हौवा मानसिखौ माबोरै गोथारथि होनना मोनथियो? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनाय फारसे रायज्लायनो लाजिनाय, हिन्जावनि सोलेरखौ दांनो लाजिनाय, हिन्जावनि आथोनाव सोनायनि आगोलनो फेदाया गयोब्ला गोथारथि होनना मोनथियो। कुइसन नाम्बार 3 आव दं, जुलिनि उनाव माबादि हिन्जावा थाबनो आथोन गेलेनो होआ? बेनि एन्सारा जागोन नखरनि मानसिया नायना होफैनाय हिन्जावा लाजिनानै गोबाव सानसिम आथोन गेलेनो राजि जाया। बिसोरखौ हौवाया गोबां रमान्टिक खोथा रायज्लायना गावनि फारसे गोसो गलि होनो नाजानांगौ। कुइसन नाम्बार 4 आव दं, दाउ अमाखौ खासि खालामनाय बायदि मानसिखौ हागोन ना हाया? बेनि एन्सारा जागोन हौवा मानसिखौबो खासि खालामना जोलैखौ खमायहोनो हायो। जुदि नोंथाङा खासि खालामजायोब्ला सरकारनिफ्राय रांनि अनसुंथाइ मोननो हायो। कुइसन नाम्बार 5 आव दं, हिन्जाव मानसिया मा समाव खस्थ' खामानि मावनो हाया? बेनि एन्सारा जागोन हिन्जाव मानसिया मासि जानाय समाव खस्थ' खामानि मावनो हाया। कुइसन नाम्बार 6, मा बाथ्रा रायज्लायब्ला हिन्जावफोरा थाबनो आथोन गेलेनो लुबैयो? बेनि एन्सारा जागोन हिन्जावनि सोलेर, बडि, आथोनखौ बाख्नायना गोदै गोदै रावजों दांनाय बिलिरनायनि खोथा रायज्लायोब्ला हिन्जावफोरा थाबनो आथोन गेलेनो लुबैयो। कुइसन नाम्बार 7 आव दं, जुलि जानायनि उनाव हिन्जावनि मा बेसादा देरबोयो? बेनि एन्सारा जागोन हिन्जावनि आहार बेन्थुआ जुलि जानायनि उनाव हौवा हमनाय लोगो लोगोनो देरबोयो। कुइसन नाम्बार 8 आव दं, हिन्जाव मानसिखौ समायना नुनायाव मा बेसादा बांसिन मदद खालामो? बिनि एन्सारा जागोन बिसोरनि देलायनाय, मेकआप दानाया समायना नुनो बांसिन मदद खालामो। कुइसन नाम्बार 9 आव दं, गोजोन नखर सिलिंखार जानायनि गुबै जाहोना मा? बेनि एन्सारा जागोन बिसि फिसाय अनलायनाय गैयि, बाथ्रा खोथा लाखुमालायनाय, फिसाया जौ जुवाजों गब'नायनि जाहोनाव सिलिंखार जायो। कुइसन नाम्बार 10, गुरै आहारखौ माबोरै गोरा खालामनो हायो? बेनि एन्सारा जागोन जेब्लायबो ब्रा गाननाय, सेबथाबना लाखिनाय गस्ला गाननाय, गोरा गोरा हमनो बादा होयोब्ला बै आहार बासाया जेब्लायबो गोरायै थाबाय थायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अल थुना लाबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थाबैनो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।